जोंना मालाय गियाना स्कुलाव थांसिगोन दिनै मोजां नुथारबायहाय बिथिनालाय गियान बिथिना होदो मा होनदों मा दं खमायावलाय बाय बाय माजों थांगोन गियान बाय बाय कारजों नै लोगोफोर खुमब्रा नायल' जाल' थाइनैल' थायथारदों बे थाइसे ओमफ्राय बे थाइसे गोजौआव दंना गैलाथाय मिथिला बे थाइनैल' थाइसे जाबाय थाइथाममोन एम्फौ अरनानै सिलौ सुनानै सेस लस जाजोब्बाय ओंखायनो बे मुलिखौ होदों बेखौ थाइनैल' गोजौआव थानोबो हागौदां नायनाय जायाखै गैला हांसोजों जानांगौ बेखौ देनां हांसो बेदरजों दाउला खासिजों बिराद बुरजा जाखागोन गोथावनो बे दाउनि आखला आरो गोजौआव दोननाय एंखुरखौ सेस खुलायनानै जाजोब्बाय आरो सेस बानलु आसार बानायदों नै लोगोफोर बेयाव हालदै संख्रि ओमफ्राय बानलु एसे होदों आरो भिनेगारबो होबाय ओमफ्राय दा थावआव एसे फुदुंबाय थादों माने बिदिनो बोरदोनखौ बानायगोन बेखौ बेयाव आं जेबो लगायथ'वाखै ओमफ्राय बे दहाय आं लगायखानायमोन आरो बानलु राजा लगायखानायमोन आरो ओमफ्राय बे थोरसियावनो लगायदों आरो आं बेखौ लगायनो नागिरदों बेखौबो बानायगोन ओमफ्राय नै बिथिंजाय थाइजौ आसार बानायदोंमोन आङो सिगाङाव बानायनाय ओमफ्राय थाव एसे नांगौ जानायखाय बेखौ थाव एसे होदेरदोंमोन आरो सोदेरदोंमोन बेहाय जाबाय आङो बानलु आसारा ओमफ्राय गुसु खालामनानै सोनोसै बयामाव नै लोगोफोर बयामाव सोबाय आङो आधा एसेल' सोबाय ओमफ्राय नैखौ बानायबावनोसै बेखौबो लगायखाजोब्बाय ओमफ्राय दा थाव फुदुंगासिनो आङो लोगोफोर आं बेखौहाय थावआव एसे एवदबबाय ओमफ्राय दा गुसु जाबाय आरो बेखौ बयामाव सोनोसै आङो ओमफ्राय नैबाव सोनोसै आङो सोखांबाय आङो एसेल'सो जाबाय लोगोफोर आं नै सोखांबाय दायो बानायखांबाय बानलु बोरदोन नैबेयो ओमफ्राय नैबे बानलु थब्रा माने बानलु राजा आरो नैबेयो बानायखांबाय दायो नोंथांमोना आं बेखिनिखौनो बानायनानै देखायबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामलांदो लोगोफोर आं ओरैनो सिम्पोल बानायदों आरो मस्ला मस्लि जेबो होआखै बेहाय हालदै संख्रिल'सो होदों ओमफ्राय भिनेगार नामागुर एवगासिनो जानोसै गोथाव संग्राया नै संग्राया नाबदे जोंहा ना मागुर जानोसै दिनै आनैमोन हानाव ओमफ्राय संग्राखौ एसे देखायनां संग्राया आलासि जाफैदों आनैमोन हानाव जोङो दिनै कका कला नै पेप्सि लोंगासिनो दायो
थाब मोनहोदो नैबे बानलु आसारखौ होनो फैदों आङो आनैमोन हानाव सिस्टारनो माला थांगोन होनदों एक'लेण्डआव समफोर सोर सोर आंबो थांगौमोनलै फैसा गैया आंहा फैसा गैया लांफादो आंखौ ना Mila. दावदैया जोंना नै खैथा दं बेयाव खैथा दं दे संनांसिगोन ओमफ्राय आं बेखौना नङाबा दाउआबो दावदै मोनसेनिल'सो जागोन जोंनि बे माबाया बयलार जाबाय नै नायलाय आलासिफोरनो डिसआवसो जाहोसिगोन जोङो दे हायदो सोरनि फन सुदेम रानि हाबानि ओंखाम हाबायाव जानाय बायदि मोनलायलायसों डिसआव जानानै दिनै मानो जोंबो थांगौमोन ना जों जोंहा ओंखाम जानोसै नै ना खर' थाबाय खर'खौ बोहैथिनो होदो बोहैथि जागोन ना जागोन दा ना खर' जागोन गिदिरखौ खर' गिदिर जागोन नामालाय बे ना गिदिरखौ आङो दाउ दुलाबाथानि दाउदै बियो जाबाय थानोसै जोंहा नै नामागुर बिराद गोथावखाना दिदोम संनाय नोंना नाया सबसे बैथि नालाय अमा बिखा लोगोफोर जाबाय थानोसै ओमफ्राय जों लोगोफोर जाखां लोंखाङै भैरबकुन्द'आव दै देरनाय नायनो फैबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो नै लोगोफोर ओरैबायदि दै देरदों भैरबकुन्द'आवहाय जों दै देरनाय नायफैदों जा देरखादों नै